APSC आनजादाव परबसरानि हरसुजित बसुमतारीनि गेदेर जाफुंसारनाय गोजोननायजों दोलै नोगोरै बरायदों नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफ्रा हरसुजित बसुमतारीखौ। आसाम रायजोनि गोजौ थाखोनि साख्रि थिसनथाय APSC आनजादाव ACS मासियाव सायख'जादों हरसुजित बसुमतारीया। थांनाय सानखालि फोसावनाय APSC आनजादाव ACS मासियाव सायख'जानानै नखरजों लोगोसे ओनसोलनि गोग्गानाय लाबोनो हादों हरसुजित बसुमतारीया। क'क्राझार जिल्ला परबसरा महकुमानि सिङाव थानाय आलुफारा गामिनि थागिबि बिफा अनन्त कुमार बसुमतारी आरो बिमा अन्जुना बसुमतारीनि सेथि फिसाज्ला हरसुजित बसुमतारीया दिल्लीयाव बड'फा सुपार 50 आव कचिं लानो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे बड'फा सुपार 50 आव कचिं लानायनि गेजेरजों बिथां हरसुजित बसुमतारीया आसाम रायजोनि गोजौ थाखोनि साख्रि थिसनथाय APSC आनजादाव उथ्रिसारनो हानानै ACS मासियाव सायख'जादों। बेखौनो लानानै दिनै गामिनि सुबुंफ्रा हरसुजित बसुमतारीखौ बेमफाथि दामनानै गाजा गोमजायै बरायदों। बे समाव परबसरानिफ्राय जोंनि बड'सानि खौरांगिरि सोमखोर ब्रह्मनि जर'खा रादाबखौ नायलांदो। नंगौ, मैया थांनाय सानखालि जिहेतु APSC आनजादनि जिहेतु फिथाइखौहाय जिहेतु फोसावदों, बेयावहाय जिहेतु नैबे क'क्राझार जिल्ला परबसरा महकुमानि सिङाव थानाय नैबे आलुफारा गामिनि हरसुजित बसुमतारी बिथाङाबो जिहेतु ACS बे रेंकआवहाय बिथाङा उथ्रिसार जानो हादों। दिनै आं बिथांनि न'आव दंफैयो आरो बिथांनि न'आवहाय बिथांनि आलुफारा गामिनि आरो गासै खुरमा बाहागि बिथांमोना दिनै दोलो नोगोर बेमफाथि दामनानै बिथांखौ दिनै गावनि न'आवहाय दिनै बरायदों आरो आंजों लोगोसे बिथां हरसुजित बसुमतारी दं आरो बिथांजों आं नैबे सम मिथिनो थाखाय हास्थायगोन जिहेतु बिथाङा मा रोखोम नाजानानै दिनैहाय नैबेसिम सफैखो, नैबे समसिम सफैखो बिथांनिफ्राय मिथिनो दा गिबियावनो नोंखौ कंग्रेसुलेसन जासिगोन। थेंक इउ, गोजोननाय थाबाय। नोंथांखौ दिनै आलुफारा गामिनि जिहेतु रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै बरायबाय, मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों? बिराद गोजोननाय मोनदों दिनै बेबायदि मानसिफोरखौ जमा जानाय नुनानै गामिनि रायजो राजाफोरखौ गोसोआव बिराद खुसि मोनदों। मा रोखोम नाजादोंमोन नोंथाङा दिनै APSC आनजादखौ उथ्रिसार जानो थाखाय? आनजादखौ नाजानायाथ' गोबावानो जाबायमोन, ओमफ्राय फार्स्टआव खालामनायाव मोनाखैमोन, ओमफ्राय दा नैबे सेकेन्ड टाइमाव मोननो कामयाब जाबाय आरो। जितु BTR सरकारनिफ्राय जितु बड'फा सुपार 50 होदोंमोन, नोंथाङा बेवहाय जितु स्कप मोनदोंमोन नामा कचिं लानो थाखाय दिल्लीयाव? औ, सुपार 50 मिसनाव आङो सेकेन्ड बेचाव चान्स मोनदोंमोन, ओमफ्राय गुवाहाटियाव कचिं लादोंमोन APSCनि थाखाय। नोंथाङा नैबे APSC आनजादखौ होनो थाखाय बेसेबां घन्टा सम फरायोमोन जितु सानसेयाव? फरायनाया बिदिनो सानफ्रामबो कनसिस्टेन्सि दंमोन, एराउन्ड 6 आवार्ससो जायोमोन सानसेयाव। खोब गोब्राब जादोंमोन ना नोंथांनि थाखाय बे आनजादाव उथ्रिसार जानो थाखाय? आनजादाथ' बुंनो थाङोबा बिराद गोलाव बे एग्जामनि प्रसेसानो, ओंखायनो एसे गेजेर गेजेर फाइनान्सियेल कन्डिसनाबो एसे गाज्रि जायोमोन। जितु दाखालि जितु APSC आनजादनि फिथाइखौ फोसावदोंमोन, नाथाय दसे समनि उनावनो जितु रिजाल्टखौ बोखांदों, नोंथाङा बेयाव माबाफोर गोनो गोथो सन्देह जादों नामा नोंथांनि उथ्रिसारनायनि सायाव? गोनो गोथोथ' एसे एनै जादोंमोन बै टाइमाव, मानो होनबा एसेबाबो गोसोआव गिनाया फैदोंमोन, खिन्थु जेब्लानाखि मैया मोनफिनो अब्ला गोसोआव गोजोननाया फैफिनदोंमोन आरो। जितु नैबे देग्लायहाय जितु सा 9 बर' सुबुंफ्रा उथ्रिसारदों, नाथाय गुबुन बोसोरफ्राव 15 जन 17 जन उथ्रिसार जानो हायोमोन, नाथाय देग्लाय गोबां खम नुनो मोनदों। बे बेलायाव मा बुंगोन? बेनि सायावथ' आं बारा बुंनो हानाय नंला, खारन जिहेतु आजिखालि सार्टिफिकेटजोंनो जाजोबो नालाय खामानिफ्रा। दा जोंनि यां जेनेरेसनफ्राबो खालामगासिनो प्रिपेरेसन, माबा मोनसे राइट डाइरेक्सनाव थाङैनि थाखाय जानो हागौ हयथ' एबार नुजाफैनो हायाखै। नोंथांखौ फरायनायनि बेलायाव नोंथांखौ सोर थुलुंगा होयो, जितु नोंथाङा स्पेसियेलि सोरखौ बेवहाय थेंक इउ होनो सानो? गिबियावनो बिमा बिफामोनखौ आङो धन्यबाद होनो नाजागोन, आरो बेनि उनाव आंनि लोगो दिगिफोर जाय आंनि सार्कोलाव दंमोन बिसोरखौबो आङो धन्यबाद होनो नाजागोन। खोब गोजोननाय नोंथाङा दिनै बेयाव उथ्रिसार जानो हानानै नोंथांखौ बरायनो थाखाय। औ, थेंक इउ। नंगौ, बिथाङानो जितु हरसुजित बसुमतारी बिथाङा दिनैहाय जितु गावनि नंगौ आलुफारा गामियाव बिथांखौ दिनै गामिनि सुबुंफोरा दोलै नोगोरै बरायबाय। बिथाङा बे आनजादखौ उथ्रिसार जानायनि थाखाय खोब गोसोआव गोजोननाय मोनदों होननानै जों लोगोसेनो दंबावो जितु नैबे हरसुजित बसुमतारीनि जितु जोनोमगिरि बिमा बिफा बिथांमोनाबो आंजों लोगोसे दं। बिथांमोना गावनि जितु फिसालाया जुदि जाफुंसार जानो हाबाय, बे बेलायाव मा रोखोम गोजोननाय मोनदों आंनि बे समाव आंगो जोंनि जोनोमगिरि बिफानिफ्राय आंनि सम मिथिनो थाखाय हास्थायगोन। मा बुंगोन आरो नोंथांनि? बहुद गोजोननाय मोनदों। मा रोखोम नोंथाङा नोंथांनि फिसालाखौ फरायनायनि थाखाय मा रोखोम नोंथाङा थुलुंगा होदोंमोन? आंनिफ्राय मथामति माने फिसालाखौ फरायनायनि सोमोन्दै आरो उन्दैनिफ्रायनो बेना फरायनायाव एसे मोजांखामोन एक्सुवेलि,
थेवबो आङो बहुत माने फरायनायनि सोमोन्दै मालायफोरनि फरायनायनि माबाफोरखौ नुनानै माने बेफोरखौ बुङोमोन जाहाथे जोंनि गामियाव बेफोरबायदि गैया जाहाथे बैफोरखौ माने फरायनायखौ नुनानै नोंबो एसे नाजा आरो गथ'आ फरायनाया एक्सुवेलि माने उन्दैनिफ्रायनो माने एसे मोजां खाबोमोन आरो फरायनायाव बिराद गोसो होयोमोन आरो बिथाङा दिनै आलुफारा गामिजों लोगोसे फुटबल जराखौ मोनसे बिथाङा जारिमिन सोरजिबाय दिनैनि सानाव सासे जाफुंसार जिहेतु फरायसा महरै बिथाङा दिनै सिनायथि होबाय मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों बहुत रंजानाय मोनदों दिनैनि दिनाव जे आंनि फिसालाया सासे एकदम मा होनो बिदिखौ हाग्रा सिङाव थानाय जोंना गामि जेनेबा बेकवार्ड जायगायाव जोङो दा बेफोरबायदिनिफ्राय माने बियो सासे ACS खालामनो हादों क्रेक खालामनो हादों बिनि थाखाय माने राव गैया आरो गावनो आंथ' बहुत गोजोन मोनदों बहुत खुसि आरो नैबे बेलायाव आं मिथिनो मोनो जिहेतु बिटिआर सरकारनिफ्राय आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय बै समनि बिथांनि बड'फा सुपार 50 मिसनाव बिथाङा नोंथांनि गथ'आ दिनैहाय दिल्लीयाव जिहेतु कचिं लानो जिहेतु खाबु मोनदों बे समाव आगुनि जिहेतु बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ माबाफोर साबायखर बावनो सानगोन नामा दिनैनि सानाव आं बेखौनो बुंगोन थारमाने जे बिटिआरआव सुपार 50 बानायनाया जोंनि सारा बिटिआरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज आरो खारन बिनिफ्राय जों बहुत गथ'फोरखौ जों नुगासिनो दं माने APSC मोननायखौ आरो APSC SCC बेबायदि माने माबानायाव माने बहुत माबा होदों आरो बिटिआरआव हेल्प होदों बे फरायसुलि गथ'फोरखौ बे बेलायावबो बेखौनो बुंगोन आं गोजोननाय माने बहुत मोजां मोनदों दा जोंबायदि बेबायदि बेकवार्ड जायगानिफ्राय जे सासे माने जानो हादों ACS गोजोननाय मोनदों आरोखि नोंथांनि गथ'फ्रा साबेसेमोन आरो आंना फिसाफ्रा 3 बेनो देरसिन हर्षजित बसुमतारी आरो बिनि बिनानाव दं हायना बसुमतारी आरो बिनि दुइसिन दं बर्नाली बसुमतारी 3 आरो दा फिसाजो 2 फिसालाया देरसिन नोंखौ बिथाङाबो खोब गोजोननाय मोनदों होनना फोरमायदों आंनि बिजौआव आंनि लोगोसे दङ जोनोमगिरि बिमा मा रोखोम गोसोआव गोजोननाय मोनदों नोंथांनि गथ'आ दिनै जाफुंसार दिनै आं बिराद मोजां मोनदों आंनि फिसानि पास जानायजों आरो खुसियानो माने आं दुखुजों खुसिजों गाबनोबो ओंखारदों आरो बिराद खस्थ' फोरोंबोनाय जोङो दिनै फिसायाबो खस्थ'खौ बुजिनानै फरायनाया बिराद मोजां जादों गोजोननाय मोनदों जोंबो बेनो नोंथांनि गथ'नि सायाव नोंथाङा जोनोमगिरि बिमा जानानै फोथायनाय दंमोन नामा दिनै बे बेलासिम सफैगोन होननानै फोथायनाय दंखायो आंहा फिसानि थाखाय माने बियो क्लास 1 निफ्राय 1 थांबाय थाखानाय जेब्लाबो माने बिनि फरायनाय ब्रेनानो आलदाखामोन बिदि आरो जेरावखि थाहैया माने बे नाम्बार 1 2 आवनो थाबाय थाखायोमोन माने फरायनायखौथ' होननाङा बे खिनो हासुनो माने मोखां सुनाय दुगैनायावल' बे रेस्टखा आं बिदिनो समाय अननानै गाइखेरफोर फुदुंनानै हैखुमाबायो न'आव ओंखारा लेंहरबाबो बे खोमाया फरायनानै माने खोनाय बायदि जायो बेबायदि दिनै उथ्रिसारनो हाबाय बे आनजादखौ आं बिराद मोजां मोनबाय आरो आंनि फिसानि थाखाय जि मोजां मोनदों बेयो जोनोमगिरि बिमायाबो खोब गोजोननाय फोरमायदों नैबे